खुलुमबाय गोजोन सुदेम फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय मोननैसो गोदान खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै खौरांखौ जोबजासे खोनासंलां आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। दिनैनि गाहाय खौराङाव दङ। थांनाय 8 जुनावहाय कक्लाबारि बियाबावहाय उफ्रा बिसायख'थि खुंनाय जादोंमोन। बे उफ्रा बिसायख'थिनि बिथायखौहाय दिनै फोसावनाय जागोन। दिनै फुंनिफ्रायनो बे बिसायख'थिनि साननाय हाबाफारिखौ लानाय जागोन। बेयावहाय 4 केन्डिडेटफ्रा बादायलायदोंमोन। बे बादायलायनायाव सोर देरहासार जानो हागोन जोङो दिनै बिसोरनि बिथायखौ मोननो हागोन। सोर पार्टिया रंजानो हायो आरो सोर पार्टिया खर' हमनांगौ बिनि खौरांखौ जोङो दिनै मिथिनो मोननाय जागोन। क'क्राझार जिल्लानि सालाकाथियाव बिकास जैनखौहाय खर'आव बुनानै रां लुथिनानै 15,000 रां लांग्रा आरो गावसोरखौ खेल' उरखारि हानजाजों लोब्बा दङ होननानै बुंग्रा सुबुंफोरखौ मैया आसाम पुलिसफोरा 3 एरेस्ट खालामनो हानाय जाबाय आरो 2 सुबुंखौबो एरेस्ट खालामफाबावदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बिसोरखौ आयेननि राहा लानानै साजा फोसावनाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दिनै 12 जुन खालि 35थि बड'लेण्ड मुंख्लं फालिनाय दिनखौ दिनै धेमाजि एसपि बड' फरायसालिनि गेवलां फोथाराव सेन्ट्रेल आबसु आरो धेमाजि जिल्लानि फरायसा आफादा जथायै खुंनो थाखाय थाम-थिम खालामनाय जाबाय। बिनिखायनो बयबो बाहागो लानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो गोसो गोरबोजों हांख्रायहरदों। मैया आसाम सरकारा तेजपुराव केबिनेट मेल खुंनाय जादों। बेवहाय गोबांथार खामानि मावनो थाखाय आसाम सरकारा आखायाव लानाय जादों। बिथांमोनहा गासै 622था खामानि मावनो थाखाय थिरांथा लानाय जाबाय। मा खामानि मावगोन बे गासै खामानिफोरखौ फोसावनो थाखाय रायजो राजाफोरनो मिथिहोनो थाखाय फरेस्ट मिनिस्टार चन्द्र महन पाटवारिनो बिबान होनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा मैया सबनस्रिनि 2.4 किल'मिटार दालांखौ मावफुंनाय जागोन होननानै बुंदों आरो दिसपुरावहाय 1992 मायथाइनिफ्रायनो केस दिन्दां जानानै थानाय हानि जेंनाफोरखौ 1037 केसफोरखौहाय फोजोबबाय होननानै फोरमायदों आरो बिथांमोनहा मा थिरांथा लानाय जादों साननैसोनि उनावहाय जोङो बे खौरांखौ मिथिनो मोननाय जागोन। मोनसे दुखुनांथाव खौरां सासे बर' सुबुंखौहाय गुबुन हारिनि सुबुङा गाग्लोबदों। बाक्सा जिल्लानि बरबारि ओनसोलनि बिबुसरा गामिनि राजा बर' मुंनि सुबुंखौहाय गुबुन हारिनि सुबुङा गाग्लोबदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दानख्लाब जानाय राजा बर'नि फोरमायनाय बायदिब्ला जेबो जाहोन गैयालाबैनो लामायाव थानानै गोबौ हाथियारजों दानख्लाबदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेखौ सिनायनो मोननाय जादों मानब कलिता होननानै। बिनि सायावहाय पुलिस एफआइआर होनाय जाबाय। पुलिस एफआइआर होदोंमोनब्लाबो बरबारि पुलिस थानानि पुलिसफोरा दासिमबो जेबो राहा लानाय जायाखै होननानै राजा बर' आरो राजा बर'नि न'खरनि सुबुंफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।